बे समनि मोनसे गिदिर खौरां हाग्रामा महिलारि प्रमद बर'नि जिउ फोजोबना लानाय खालारखौ फोसावदों। बे समाव मोनसे गिदिर खौरां जे हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि जे जिउ फोजोबना लानाय खालार बे खालारखौ फोसावथिना होदों। बे समनि मोनसे गिदिर खौरां नोंथांमोननि गेजेराव होदों। बे समाव हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि जे जिउ फोजोबना लानाय जे खालार बे खालारखौ फोसावथिना होदों। नंगौ बे समाव हाग्रामा महिलारि प्रमद बर'खौ बुंथिदों जे प्रमद बर'आ थांनाय समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनाय बा थामहिनबा दफा मावफुंनायनि बा मावफुंनो जुदि हायाब्ला सोरबा सासे मन्थ्रिनि खाथियाव थांनानै बा बिनि न'आव थांनानै जिउ फोजोबना लागोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां प्रमद बर'। आरो बे बाथ्राखौनो लानानै हाग्रामा महिलारिया गोख्रों जादों। बे समनि मोनसे गिदिर खौरां बिथाङा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारिया बुंथिदों जे प्रमद बर'नि जे सोरखार बे सोरखारा फैगौ 8 एप्रिल 2025 मायथाइयाव 5 बोसोर आबुं जागोन। बे 5 बोसोर आबुं जानायाव बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनायाव बिथाङा फेलें जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया। आरो बे बाथ्राखौ लानानै बिथाङा बुंथिदों जे 5 बोसोर आबुं जानाय लोगो लोगोनो थामहिनबा बे समाव 9 एप्रिलाव 5 बोसोरनि आबुं जानायनि सानसे जागोन। अब्ला बे समाव हाग्रामा महिलारिया बुंथिदों जे प्रमद बर'आ सोरबा सासे मन्थ्रिनाव थांनानै बिथाङा गावनि जिउखौ फोजोबना लानांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया। কৈছো মই যেহেতু 8 তারিখ এপ্রিলটো যেহেতু 5 বছর পূরণ হয় তেতিয়াহ'লে প্রমোদ বড়োর যেটো সুইসাইড করার দিন তারিখ এটো 9 তারিখ পড়ব না, এপ্রিল 9 তারিখ পড়ছে। এটাই কৈছো মই 8 তারিখ এপ্রিল 5 বছর পুরা যেহেতু চুক্তিটো আকরে আজিৰ দিনত ৰূপায়ণ হোৱা নাই, সি নিজে মৰিম বুলি কৈছে সুইচাইড কৰি। তো সেইটোকে মই ৰাইজক জনাই দিছোঁ যে যেহেতু 8 তারিখ 2025 8 তারিখে 5 বছর পুরা হয়, 5 বছর কমপ্লিট হয়, তেতিয়াহ'লে তার যেটো সুইসাইড দিন তারিখ এটা 9 তারিখ এপ্রিল পড়ছে। बे समनि मोनसे गिदिर खौरां बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारिया 9 एप्रिलाव प्रमद बर'आ जिउ फोजोबनायनि खालार बा फोजोबना लानायनि खालार होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया। बे समनि मोनसे गिदिर खौरां आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारिनि जे सोरखार खालामनाय थामहिनबा 19 बोसोर सोरखार खालामनाय बे 19 बोसोर सोरखार खालामनायाव हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजि गुलि बारुद जानाय बा जाथाय जानाय थामहिनबा बै समाव दाङाबाजि जाथाय जानायखौ बिथाङा गनायथिना लादों बिथां हाग्रामा महिलारिया। बिथाङा बुंथिदों जे सिगांनि सानाव जाखिनि दावराव दावसि खालामग्रा दैदेनगिरिफोरानो आथिखालाव पावाराव फैदों, सोरखाराव फैदों। आरो बे समाव बिथां हाग्रामा महिलारिया गनायथिना लादों जे सिगांनि सानाव गावनि खुंथाय गोहो थानाय समाव बे दावराव दावसि दाङाबाजि खालामग्रा जे दैदेनगिरिफोर बै दैदेनगिरिफोरानो आथिखालाव सोरखाराव फैदों, पावाराव फैदों होननानै बाथ्रा बुंथिदों। बे समनि मोनसे गिदिर खौरां बिथाङा बुंथिदों जे बिथाङा गनायथिना लादों जे थांनाय सानाव जे दाङाबाजि गुलि बारुद दावराव दावसि जादोंमोन बे दावराव दावसि जानायखौ बिथाङा गनायथिदों, हाग्रामा महिलारिया गनायथिदों। आरो बिथाङा बुंथिदों जे आथिखालाव बिथांमोनानो पावाराव फैदों, जाय दावराव दावसि खालामदोंमोन गोजोन गैयै खालामदोंमोन बिथांमोनानो आथिखालाव पावाराव फैदों। अब्ला बेनिफ्राय रोखा जायो दे हाग्रामा महिलारिया बै समाव थामहिनबा बै समाव दि दावराव दावसि जादोंमोन बे बाथ्राखौ बिथाङा गनायथिना लादों, बाथ्राया नुजाथियो। बे समनि मोनसे गिदिर खौरां बिथाङा बुंथिदों जे बे समाव दावराव दावसि खालामग्राफोरानो सोरखाराव फैदों होननानै बाथ्रा बुंथिदों। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे प्रमद बर'नि जे गावखौ जिउ फोजोबना लानाय जे खालार बे खालारा फैगौ 9 एप्रिलाव होननानै रोखा बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों बिथां हाग्रामा महिलारिखौ। কৈছো মই যেহেতু 8 তারিখ এপ্রিলটো যেহেতু 5 বছর পূরণ হয় তেতিয়াহ'লে প্রমোদ বড়োর যেটো সুইসাইড করার দিন তারিখ এটো 9 তারিখ পড়ব না, এপ্রিল 9 তারিখ পড়ছে। এটাই কৈছো মই 8 তারিখ এপ্রিল 5 বছর পুরা যেহেতু চুক্তিটো আকরে আজিৰ দিনত ৰূপায়ণ হোৱা নাই, সি নিজে মৰিম বুলি কৈছে সুইচাইড কৰি। তো সেইটোকে মই ৰাইজক জনাই দিছোঁ যে যেহেতু 8 তারিখ 2025 8 তারিখে 5 বছর পুরা হয়, 5 বছর কমপ্লিট হয়, তেতিয়াহ'লে তাৰ যেটো সুইচাইড দিন তারিখ এটা 9 তারিখ এপ্রিল পড়ছে। এইবিলাক ইউজি ব্ৰহ্মৰ কথা, ৰাইজে কওক আমাৰ চৰকাৰৰ দিনত কি হৈছিল, কোনে কৰিছিল,
সেইবিলাক ৰাইজে ক'ব, মই ক'বলৈ নাযাওঁ। আমাৰ চৰকাৰৰ দিনত কোনে গণ্ডগোল কৰিছে, কোনে আন্দোলন কৰিছে, কোনে বোমা ফুটাইছে, এইবিলাকতো ইউ পি পি এল দলতে চব আছে। 9 এপ্ৰিল তাৰিখে প্ৰমোদ বড়োই যদি মানে সুইচাইড কৰে বুলি কৈছিলে, সেই অনুসৰি কি আহ্বান জনাব প্ৰমোদ বড়োক? প্ৰমোদ বড়োটো নিজে কৈ লোৱা, যদি বিটিআৰ চুক্তিটো যদি আকৰে আকৰে পালন নহয়, তেতিয়াহ'লে মই একজন কেবিনেট মিনিষ্টাৰৰ ঘৰত যাই পেলাই চুইচাইড কৰিম বুলি কৈছে। এইটো প্ৰমোদ বড়োৰ কথা, এইটো প্ৰমোদ বড়োৰ কথা। সেইটোকে কৈছোঁ মই, যিহেতু 8 তাৰিখ এপ্ৰিলটো যিহেতু 5 বছৰ পূৰণ হয়, তেতিয়াহ'লে প্ৰমোদ বড়োৰ যিটো চুইচাইড কৰাৰ দিন তাৰিখ, এইটোতো 9 তাৰিখ পৰিব না, এপ্ৰিল 9 তাৰিখ পৰিছে। এইটোৱে কৈছোঁ মই, 8 তাৰিখ এপ্ৰিলত 5 বছৰ পূৰা, যিহেতু চুক্তিটো আকৰে আকৰে আজিৰ দিনত ৰূপায়ণ হোৱা নাই, সি নিজে মৰিম বুলি কৈছে চুইচাইড কৰি। তো সেইটোকে মই ৰাইজক জনাই দিছোঁ যে যিহেতু 8 তাৰিখ 2025 8 তাৰিখে 5 বছৰ পূৰা হয়, 5 বছৰ কমপ্লিট হয়, তেতিয়াহ'লে তাৰ যিটো চুইচাইড দিন তাৰিখ, এইটো